नोंथाङा नांगोन जाहैबाय 10 लाख जरिमाना 10 लाख। हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जाबाय। जों बर' इउटुबारफोरनि थाखाय जोबोर गिदिर आपडेट, इम्परटेन्ट आपडेट, अल ससियेल मिडिया इउटुब, फेसबुक, इन्स्टाग्राम जायफ्रानाखि भिडिअ बानायो बैफोरनि थाखाय जोबोर गिदिर आपडेट जानानै फैदों। हयथ' सोरबा गोरों मानसिफ्रा मिथिखाबायबो जानो हागौ, नाथाय जायफ्रा मिथियाखै आं बै बिथांमोननो ससे फोरमायनानै होनि बे आपडेटना मा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो बे भिडिअखौहाय शेयार खालामनो दाबाव। बे आपडेटआनो जाहैबाय जायफ्रानाखि गिदिर गिदिर कम्पानिनि प्रडाक्टखौहाय इउटुबाव प्रमोशन खालामो, इन्स्टाग्रामाव प्रमोशन खालामो, फेसबुकाव प्रमोशन खालामो। नोंथांमोना जुदि प्रडाक्टखौ जायखिया एप्सआनो होन, कम्पानिनि प्रडाक्टआनो होन, जायखिया बुस्थुआनो मानो प्रमोशन खालामोब्ला बै टिक मार्कखौ होआबाथाय नोंथांमोना नांगोन 10 लाख थाखा जरिमाना। ओरै राइट मार्क होनाय, टिक मार्क होनायनि आङो स्क्रिनाव देखायदों नोंथांमोनहाय। नैबेयावहाय टिक मार्क होआब्ला माने सिगांनिफ्रायनो दंखायोमोन बे अपसना, बे टिक मार्क होनाया, नाथाय बेवहाय गोबां मानसियानो प्रमोशननि प्रडाक्ट लायो, प्रमोशन खालामो, एप्सफोरनि प्रमोशन खालामोब्लाबो बेखौहाय राइट मार्क एबा टिक मार्क खालामा। बैनि थाखायनो गोख्रों खामानिखौ लानाय जादों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। जायफ्रानाखि भिडिअ आपल'ड होनाय समावहाय प्रमोशननि भिडिअब्ला नोंथाङा बेखौ राइट मार्क होआब्ला नोंथाङा नांगोन जाहैबाय 10 लाख जरिमाना। 10 लाख जरिमानाखौ नोंथाङा गभर्नमेन्टनो होनांगोन। बियो गोदान आपडेट। हयथ' सोरबा मिथिखाबाय जानो हागौ, हयथ' मिथियाखैबो जानो हागौ। बिनिखायनो आङो मिथियाखै खोमा साननानै जायफ्रानाखि रोंथारा बैफोर मानसिनोहाय बे बाथ्राखौ फोरमायनानै होनाय जाबाय। आंथ' बांसिनानो बिदि प्रमोशननि भिडिअ लाया, मानोना आङो बे एसे एनै फैसाखौ हामजाया फसाया। नुबाय नोंथांमोना सोरबा जोंनि बर' इउटुबारफ्रा 2025 प्रमोशन खालामग्रा दं। नोंथाङा 2500नि प्रमोशन खालामनानै 10 लाख जरिमाना होनाङोब्ला नोंथाङा बे जरिमानाखौ होनो हायाब्ला जेलावबो थाहैनांगोन, बेखौ मिथिखा। प्रमोशन खालामनायावहाय एसे एनै फैसाजों जाया, बेवहाय गोबां बुरजा फैसा मोनो। जोंनि आसाम आउट स्टेटआव बेरायनानैहाय आङो बेखौ मोनदांदों। मानोना बेखायनो आङो खम फैसायावहाय प्रमोशन खालामा। जुदि गोबां मोनोब्ला प्रमोशन खालामगोन, आरो एसेल' मोना 2-3 हाजाराव आं प्रमोशन खालामा। आंनि चेनेला फिसायानो जाथों, नाथाय प्रमोशननि दामा बारा, नोंथांमोना मिथिगौ। दा बे एप्सफ्रा मानो जोंनि फिसा इउटुबारफोरखौहाय कन्टेक्ट खालामदों, प्रमोशन खालामनो होदों? मानोना जोंनि बर' इउटुबारफ्रा खम दामावनो प्रमोशन खालामो। बैनि थाखायनो टारगेट खालामनानै जोंनि बर' इउटुबारफोरखौहाय माने खम दामावनो बिसोरनो प्रमोशन खालामहोयो। सोरबा हिन्दी सिन्धीनि इउटुबार फैसाय, बिसोरो 40,000 बा 50,000नि गाहायाव प्रमोशननि भिडिअ लाया। मानोना बेयावहाय नोंथांमोना खोनाखाबाय दा जरिमानानि बेसेनखौ 10 लाख थाखा होनांगोन। नोंथांमोना बुजिबाय दा मा बुंदों? 10 लाख थाखा जरिमाना होनांनायजों 2000 थाखा लानानै प्रमोशन खालामनायजों गोरोबो नामा? गोरोबा दा, अनेक आकाश पाताल गोजौ। बिनिखायनो आं मोनथिनानै बेखौ खालामा। दाख्लै आं खनसे खालामदोंमोन, नाथाय बै समनिफ्रायनो आङो दा लायाखै आरो जासिबाय थायो, हरबाय थायो आंहाय। गोबां मेलबो फैयो आरो फारसेथिं बिनि गोसो होनायावनो फेसबुक पेजआबो हेक जाबाय। दा आङो गोदानसो खुलिनानै लादों। डिसक्रिपसनाव लिंक दङ, इन्स्टाग्राम, फेसबुक गासैबो डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनजोबो नोंथांमोना। दा बिनि थाखायनो आङो खालामा प्रमोशनखौहाय। बे गुसुं भिडिअखौ बानायनानै आङो नोंथांमोननो फोरमायहरबाय। नोंथांमोना बिनि सायाव मा सानो? आंथ' सानो नोंथांमोना बिनि सायाव सांग्रांथि लाखिनाया मोजां जागोन, आरो बे फिसा खम दामावहाय प्रमोशन खालामनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन आंनिबाथ'। दा बे फिसा प्रमोशन खालामनानै नोंथांमोनाथ' बे टिक मार्कखौ होनो बावबायब्ला, नोंथाङा 10 लाख थाखा होनाङोब्ला नोंथांनि बेसेबां लस। नोंथ' बे प्रमोशन खालामनायाव 10 लाख थाखा मोनाखै, नोंथ' 2000ल'सो मोनदों। ससियेल मिडियायाव नांथाबना थाग्रा जिखियानो होन, टेलिग्राम, टुइटार, इन्स्टाग्राम, फेसबुक, इउटुब, बे आपडेटआ गासैबो जाजोबगोन ससियेल मिडिया बाहायग्राफोरनि थाखाय आरो भिडिअ क्रिएटरफोरनि थाखाय। दा बेखिनिखौनो फोरमायनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना नंगौ सानदों ना नङा सानदों कमेन्ट बक्सआवहाय गावहरनो दाबाव। एसेयावनो बिदाय लाबाय। जै बर' हारिनि, गोजोनथोंसै बयनिसिमबो।